थांनानै थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा जोंनि इयुनखौहाय जोंनि फिउचारखौहाय माबायदि जोङो दाखांनानै लानांगौ जोहोलाव सिख्लाफोरनि इयुन जिबननि थाखाय इसोरनि बोसोन इसोरा जोंनो मा बोसोन होदों जोङो बे बोसोनखौ जोङो नायनो बोसोन होननानै बुङोब्ला एडभाइस जोंनि बिमा बिफा जोंखौ बोसोन होयो जाहाथे आंनि गथ'फ्रा गाज्रियाव दाथांथों जोंनि बिमा बिफाया जोंखौ बोसोन होयो मोजाङै फराय मोजाङै सोलोंथाइ ला जाहाथे नोंनि इयुन जिबनावहाय गेदेर गोलाव मानसि गिदिर जायो साख्रि बाख्रि मोनो नोंनि थांनानै थानाय समावहाय इजि जायो जोंनि गिदिर गोलावफ्रा जोंखौ बोसोन होयो जाहाथे जोङो सिखाव दाखावथों मानसिफोरजों दामुगै जाथों मानसिफोरजों जुदाय जुदा थांजाथों बे बोसोना जोंनि सोरबाया बोसोन होगोन नामा सिखाव खाव बिदि खालाम सोरबा बोसोन होगोन नामा रावबो बोसोन होनाय नङा फोरोंगिरिफ्रा जोंनि फरायसाफोरखौ बोसोन होयो मोजाङै फराय मोजाङै लिर जाहाथे फरायसायाव मोजाङै लिरनो हायो दा बे बोसोन आरो खायफा जोंनि आबादारि मावग्राफ्रा सोरनिफ्रायबा बोसोन लायो आंना आबादा बेबायदि एम्फौ अरजोबथारबाय गुमा गयंफोर जाबाय आं मा होयोब्ला बैफोर जानायनिफ्राय आङो बे आबादखौ रैखा खालामनो हागोन बोसोन नागिरबायो बे समाव सोरबा सासे बुंगोन नामा बिदि बिदि मावब्ला बिदि बिदि जागोन गाज्रि बोसोन होनाय नङा बिदिब्ला नों मुलिखौ हो ओरैबायदि मुलिखौ हो मोजां बोसोनखौसो होगोन आरो बेबायदि बोसोन बेनिखायनो बोसोन होननानै बुङोब्ला सोरबा सासेनि जिबनाव होफायनाय नङा सोरबा सासेनि जिबनाव गोग्लैनाय बे नङा आरोखि बोसोन होननानै बुङोब्ला मोजां बोसोन जाहाथे बिनि जिबना उन्नति जायो लाब जायो बेखौसो होननानै बुङो बोसोन दा बै जोङो नायनो बे समावहाय दिनै सल'मन राजाया जोंनो मा बोसोन होनो नागिरदों दिनैनि बे सानजौफुनि समावहाय बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो गियानिसिन बयनिख्रुइबो धोनिसिन बेबायदि फिसाला राजा सल'मन थि होनाय बोसोनखौ जोङो नायनो संसाराव जोङो माखासे कटेसनफोर मोनो माखासे बोसोनफोर मोनो जेरै मानसिफोर महात्मा गान्धीफोर एपिजे आब्दुल कालाम बिथांमोना जोंनो माखासे बोसोन होलाङो खिन्थु बिसोरो मा बिसोरो जोंनि हादरनि थाखायल' सासे मानसि गिदिर बिसोर जानो हागौ सासे साइन्टिस्ट खिन्थु बिसिनिफ्राय जों बोसोन मोनदों थिगैनो दं खिन्थु बुहुमनि मादाव बयनिख्रुइबो गियानिसिननिफ्राय जोङो दिनै बोसोन लागासिनो दङ गुबुना मोननो थाङाखै बेखौ नागिरबायदो सोरनिफ्राय आङो साबसिन परामर्श मोनगोन साबसिन बोसोनखौ मोनगोन नागिरबायदों नाथाय मोननो हायाखै नाथाय खिन्थु जों ख्रिस्टानफ्रा हले दिनै बुहुमनि बयनिख्रुइबो गियानिसिन मानसिनि बोसोनखौ जोङो मोननो हादों बे गियानखौ दिनै सल'मना माबोरै मोना बेनि सल'खौ जों बयबो मिथिगौ होनबा सल'मनाव मोनसे अफार होदोंमोन अफार होननानै बुङोब्ला फ्रिलि ओरैनो मोननाय आरो बे ओरैनो मोननाय जिनिसखौ जोङो बयबो हास्थायो होनबा थाखा फैसा होनानै लास्लायलाय ओरैनो मोननाय एसे साबसिन होनबा सामथिं इज बेटार देन नाथिं होनबा एसेल' थानाया गैथारैनिफ्राय साबसिन होननाय जुदि हाग्रामाया दाबायदियाव बुङोब्ला अफार होदों फरायसाफोरनि थाखाय एडमिसन लानो थाखाय आरो फैसा रानदों होनोब्ला गारि भारा लालायनांगौ जोङो थांगोन बेखौ लायनो थाखाय होनबा अदालगुरि बाक्सानिफ्राय फैगोन बेखौ लांफैनो थाखाय अफारखौ बयबो लुबैयो थोस्लाबलाया दाखालि बाइक अफार होदोंमोननो फुराना बाइकफोरखौ अफार होदों 5 मिनिट 10 मिनिटआ नाङाखै माला जोबदों मानसिफ्रा माने बे अफारखौ जमनानै थायो माला होगोन नै वर्ल्ड काप जानोसैलाय अक्ट'बरनिफ्राय आन्डार 17 बे वर्ल्ड कापआवहाय मानसिफ्रा टिभि बायनो जोंहा दंगासिनो दङ एसे खम मोनो अफारखौ बयबो नेयो दा सल'मनाबो इसोरनिफ्राय मोनसे अफार मोनदोंमोन जे बिनो नोङो मा नांगौ गराय मैदेर थाखा फैसा मा नांगौ दि आंनाव मगुमुग नांगौ होनब्लानो सल'मना मोनजोबथारो आरो इसोरनिफ्राय अफार होनाय खिन्थु सल'मना इसोरनि बे अफारखौ नाजावाखै गराय मैदेर गादा बे अफारखौ इसोरनिफ्राय सल'मननो नाङा खिन्थु बियो मा बिया गियानि बिदों
जे आंनि बे हादरनि मानसिफोरखौ दिन्थिलांनो थाखाय दैदेनलांनो थाखाय आं थोजासे गियान गैया मेलेम गैया बेनिखायनो आंनो बेखौ दिन्थिनो थाखाय बे रायफोरखौ मोजां पर्यायाव दोननो थाखाय बे गियानिखौसो नांगौ होननानै गियानिखौ अफार होदों सल'मना गमामायैनो इसोरा बेनो गियानिखौ होदों गियानजों लोगोसे माथाइनि सयनिथिया 30 होननाय बायदि बेनो धोन सम्पतिबो होनाय जादों नङा नङा गियानजों लोगोसे धोन सम्पति बेनिखायनो बाइबेला बयनिख्रुइबो गियानिसिन होननानै राजा सल'मनखौ मेनसन खालामनाय जादों आरो बे राजा सल'मननि जोंनो गियान होनाय बोसोन होनायखौ जोङो बे सानजौफु समाव जोङो नायो जोङो बोरमानि बोसोन बिजाबनि 26 27 मा गियान होनो नागिरदों जोंनो मा एडभाइस होदों बोसोन बिजाब बाहाय इसोरनि बाथ्रायाव बेबायदि बुंदों आं फरायनो नोङो गावनि हा हु आरो खामायनानै थांनानै थानाय राहाखौ खालामाब्ला न' बां दाखालाम होननानै बुंदों नोङो गावनि हा हु आरो खामायनानै थांनानै थानाय राहाखौ खालामाब्ला न' बां दाखालाम न' दालु बेबायदि बेयावनो नुनानै था खामायनो रोङाबा बेखौ बुङाखै दै न' दाखालाम बा न'खर नैफ्राय बुंदों 1 नाम्बारावहाय नोंनि न'खरखौ माब्ला फसंनांगौ एबा माब्ला हाबा खालामनांगौ बेखौ सल'मननि फोरोंनाय आरोखि न' बां दाखालामा बेवहाय हाबाखौ होननानै बुंनाय जादों हाबा खालामनांगौ होननानै बुंदों न'खर खानाय होननानै बुंदों होनबा माने हाबा लानायनि सिगां जोङो थांनानै थानाय राहाखौ नागिरग्रोनांगौ होनदों बाहाय अब्ला थांनानै थानाय राहाया जायागौ माने हाबा खालामनो मोनला नामा बोरायनानै थानांगौ नामा बुरैनानै थानांगौ नामा मा राव जाखोलाय होनबा खिन्थु सल'मना दिनै गावनि बोसोनजों बेखौनो फोरोंदों नोंनि न'खरखौ माब्ला फसंनांगौ एबा माब्ला हाबा खालामनांगौ बेखौ सल'मननि फोरोंनाय रावबो बिमा बिफाया गावनि फिसाखौ थांनानै थानाय राहानि सिगां हाबा खालामनानै जुदि बिसोरो खस्थ' मोननाङोब्ला बे खस्थ' मोननायाव खुसि जागोन नामा जोंनि बिमा बिफाया बुंनो हागौ हामदों खोथा मानियाखै खस्थ' मोनदों हामदों बेबायदिनो जानांगौ बुंनो हागौ खिन्थु बिनि गोसो सिङावहाय बिनि सायावहाय अनखांनाया दं आयै देहाफ्रानो नायजाथारला होनबा मावनांबाय गोसोम गोफा जाजोबथारबाय अनखांनाया दङ मानो जाखो थांनानै थानाय राहाखौ दिहुननायनि सिगां जाब्रनाय होनबा हाबा जानायखौ मानसिफ्रा गोरलै सानो आरोखि माला माथा गेलेनायफोरबायदि आङो दाखालि बुंदों जुदि जोङो गावखौ मोजां फरायाव दोनोब्ला मोदोमनि लुबैनायखौ कन्ट्रल लाखिनानै दोननांगौ आरो बे मोदोमनि लुबैनायाव आङो बुंदों हाबायाबो मोनसे मोदोमनि लुबैनाय आंनि लोगोआ हाबा जाबाय बेखौ नुनानै आंबो माला माथा गेलेनाय बायदि आंबो हाबा जाबायसै होननानै जाब्रबनाय बे गासिबो बैसोनि लुबैनाय आरोखि मोदोमनि लुबैनाय हाबा होननानै बुङोब्ला बर'आव हाबानि ओंथियानो जाहैबाय हाखौबा बर'आव दङ होनबा बर'आव दं हाखौबा महिलाफ्रा मिथिगौ न' लिरनो बबेबा मोनसे जायगानिफ्राय हाखौ रुजुनानै फैयोब्ला बे हाया बेसेबां गिलिर बेखौ जोंनि महिलाफ्रा मिथिगौ माबायदि गिलिर माबायदि अजन दा जुदि नों हाबा जाबायबा हाया अलरेडि नोंनि बिफाव थाखाबाय बे अजनखौ नोङो लेर लेर होबाय थानांसिगौ माने गिलिर बिबानखौ नोङो बाबाय नोंहा सेंग्रा समाव जेरैबायदि रंजायोमोन लाइमोन समाव नोङो जेरैबायदि इन्जय खालामोमोन नोङो बेबायदि खालामनो हाला नोंहा बिबाना दंगासिनो दंसै दा बेनिखायनो हाबानि मिनिङा जाबाय हाखौबा दा गोबां मानसिया दिनै पस्तायो आरोखि पस्तायो दाहा जानाङो आयै बिमा बिफानो बादा होखादोंमोन गामिनि मानसिफ्रानो बादा होखादोंमोन बिसिनि बादा होनायखौ आं खोनासङाखै दा आङो खस्थ' मोनबाय उन दाहा जानांबाय आरोखि ओंखायनो आङो बुङो लाइमोन समानो दिनै सनानि सम बेखौ जाया जुदि नागारबायब्ला बे समखौ जुदि जाया गलाय खालामबायबा आयै आङो बे समखौ नांफिनगौमोन होनब्लाबो बे मालाबाबो फैफिननाय नङा मालाबाबो फैफिननाय नङा जोंहा बेबायदि माखासे लोगोफोर दङ आरोखि जायफ्रा जोंनि सिगां हाबा खालामदों जायफ्रा थांनानै थानाय राहा दिहुननायनि सिगां दिनै बिसोरो हाबा खालामदों
बिसोरो दा जोंखौ नुयोबा लाजियो लाजिनाय मोनो महर मोखांफ्रा जोंनिफ्राय गाज्रि जाबाय बोराय बुरै नुबाय आखायाव ओरैबो गथ' लानानै बाजारफ्राव थांसै लाजिनाय मोनदों लाजि मालाय माथो जाबावनो होनबा उफाय गैला आरोखि बै समावनोमोन बिसोरो जुदि मोजाङै फरायनानै थांनानै थानाय राहाखौ दिहुननानै लायोमोनब्ला बेबायदि खस्थ' मोननांनाय नङामोन बिदि होननानै जों साफ्रोमबो लेखा फरायनानै गिदिर लेखा फरायनानै साख्रि मोनगोन बेखौ बुङो जुदि नोङो रोंगौथि लायोब्ला नोंनि जिबनाव साख्रिनि अनगायै जोङो अनेक बेबायदिनो बिजनेसफोर जोङो खामानि मावनानै जानो हायो आरो उन्दै समाव हाबा लानायखौ बयबो मिनिसोयो होनबा जानो बालायलाङो आं उन्दै सि गोरलैफोरनि हाबाखौ होनलायलाङो आरोखि दा हाबाया जोंहा खनसेल' जायो जिबनावहाय बे खनसेल' जानायखौनो मोजां रायजो राजाजों गाजा गोमजा जुदि हाबा जानो मोनाब्ला सोरबाया जुदि नोंनि हाबाखौ मुसिफेनोब्ला होनबा मिनियोब्ला जिबनाव खनसेल' हाबा जुदि मिनिजायोब्ला मा जागोन बेनिखायनो साबधान आरोखि दा जोंनि लोगोफ्रा जोंखौ नुबा लाजियो थाखुमाबायो खारन बिसोरो उन्दै समावनो हाबा जादों फ्राय बुंनो थाङोब्ला दा जोंनि समान जों फरायखानाय मानसिफ्रा फ्राय बांसिनानो हाबा जाबाय हिनजावफ्राथ' सिगां जाखायो दा दाखालि ओरैबायदि जाबाय मोनसे गथना माने जोंनि क्लास 10 सिख्लाया जोङो जेब्ला कलेजाव दङमोन जों बिराद जंखायलायोमोन आरोखि खायदावलायोमोन मानसिफ्रा माने जोंनि जंखायलायनायखौ नुयोब्ला खायदावलायनायखौ नुयोब्ला माने फोथायनाया दस्रा आरोखि बेबायदि दा गोबाव सम जाबाय आफ्टार ग्रेजुवेट माने गावबागाव लामा नागिरबाय होनबा थांनानै थानायनि लामाखौ नागिरबाय बेहाबो थांबाय बहाबा आंहाबो थांबाय बहाबा सोरबायाबो थांबाय बहाबा सोरबाया साख्रि मोनबाय सोरबाया उन्दै समाव हाबा लानानै फिसा फिसौ लानानै रायजो जाबाय जाय फाराफारि नोंसोरबो जाय फाराफारि जागोन आरोखि होमब्लाबो माने बे सासे जोंनि लोगो सिख्लाया माने आंनि फेसबुकखौ बोरैबा मोननानैहाय रिकुवेस्ट खालामहरबाय नालाय कनफार्म खालामबाय सार्टिं खालामलायबाय खोथा बाथ्रा रायलायलायनाय जाबाय माबोरै दं माबोरै गैया जाबाय होनबा सोंहरबाय जोंनि लोगोफ्रा हाबा जाजोबखो ना माथो नुला बेफोरबायदि जाबाय आरो जाबायानो होनबाय आङो फ्राय जाबाय हिनजावफ्राथ' गैला होनजायो मथा मथि नोंहालाय मोजांथ' जाथ'वाखै जाबाय होनबालाय नोंबो सिन्था आं सोंहरदों आरो आयै आं लाजिलायलांबाय जाहरबाय दानिया आंल'सैबाथ' आं लाजिबाय आंनि लोगोफ्रानो गथ' गथाय मोनजोब्बायबा लाजिनो ओंखारबाय बियो माखौ लाजिखो होनदों आंल'सै नालाय लाजिबाय लाजिनाङा खारन नोंहा दासो हाबा जानायनि सम जादों बै समाव नङामोन होनबा नोंनि लोगोफ्रा गथ'खौ सानै साथाम लादों बै समाव नङामोन दासो हाबा जानायनि सम जाखादों माखौ लाजिखो आरो नोङो दा गाज्रि मोनबाय गावनि आथिङाव दा गावनो गसंथानो हाबाय माखौथो लाजिबावगोन नोंलाय मोजां ओमफ्राय जा रागा जोंबाय बियो माने बिदि माबा गाव लाजिनायखौ मोननानै जा रागा जोंबाय आरो गावनि मोजां मोननायखौ जा रागा जोंहरबाय आरोखि लोगोफ्रा हाबा जाजोब्बाय आंखौ थगाय बियो दोनबाय होननानै बेखौ रागा जोंहरबाय आरोखि बिराद मोजां नायफैदोंमोन आंखौ बेनि थाखायनो आङो बिदि जानांबाय होननानै रागा सोर फैबाय जोंना सोरमोन मोजां जायखिया माने माबा मोनसे खालामहैनो हाग्रासो जंखायलायनाय नालाय खुसिगावनि जाबाय सोर उमुक नै दानिया बेबो जोंनि लोगोखा आरोखि साख्रि मोनबाय हौवाया ओमफ्राय माथो जालायखो मानोथो लाजिया नोंहाबो साख्रि मोनबाय बेबो साख्रि मोनबाय होनबा प्रब्लेमा जाहैबाय माने बै सेंग्राया हिन्दु गावहा ख्रिस्टियान बै समावहाय माने साख्रि मोनैनि सिगां आङो ख्रिस्टान हाबा खालामगोन ख्रिस्टानखौनो लागोन होननानै बेखौहाय थगाय दोनबाय थादों आरोखि साख्रिया मोनजाबाय दानिया बा ख्रिस्टान हाबा लानो फैयोबा फैदो जाबाय बेसेबांबा गोबावनिफ्राय नेनाय सिबाया बेबोथ' दानिया हिन्दुआव थाङा होनबा साख्रिया देरसिन नङा थाखा फैसाया देरसिन नङा जिबनासो देरसिन नांगौबा नोंखौनो गारगोन आङो बिराद डिसेम्बराव ब्रेकआ जादों जाहैदों दा बेनिखायनो रागा आरोखि बेखौहाय जुदि आंखौ बेबायदि थगाय दोनामोनबा आंखौ बुंनो जानो हागौमोन होनबा
नोंहालाय माथो खालामो दानिया आंखौ सोंलायबाय जाहाथे आंथ' साख्रि गैया बल गेलेना गेलेला जाबाय आंथ' बल गेलेयो बेखौथ' मिथिखागौ होनबा कलेज हाबफैनो मोना जोङो ओरै गोजान जायगायाव कलेज थांबाय बल गेलेनांगौ नालाय बेखौ मिथिखागौ बल गेलेना गेलेला माथो मावो है बिसोरनि राव खोन्थाबायग्रासो जाबाय आं मोजां फिलिं दं आरोखि ओमफ्राय आङो रैखा बुंहरबावदों आरो जुदि मोजां मोननायाबो नोंखौ गारबायब्लालाय आंनो लानोसै फैदो होनहरबाय आं आइसो होननानै बुंबाय जंखाय हरदो जंखायनायसो दै स्पट नङा बियो बेबायदि आरो जुदि जोङो दा हाबा खालामोब्ला रावबो जोंखौ बुंनाय नङा उन्दै बैसोआवनो हाबा जालाबायबाय होननानै बुंनाय नङा होनबा थांनानै थानाय राहाखौ दिहुननायनि सिगां हाबा जालाबायबाय होनलाबायनाय नङा जोंखौ रावबो मिनिनाय नंला जोंनि हाबाखौ जाफैगोन नोंसोरबो जाहैनांगौ माने समा जाबाय दासो होनबा हाबा जानायनि समा जोंहा दासो जाबाय थांनानै थानायनि राहाया जोंहा जाबाय एसेब्लाबो दा बेनिखायनो जुदि जों हाबा खालामोब्लाबो जोंखौ रावबो जेबो बुंनाय नङा आरोखि खिन्थु बिनि सिगां सोरबा हाबा खालामोब्ला थांनानै थानाय राहाखौ दिहुननायनि सिगां सोरबा हाबा खालामोब्ला बियो फसायनांगोन आरो उन्दै समाव हाबा खालामोब्ला दा उन्दै समाव मानो हाबा जानो गोनां जायो प्रब्लेमालाय मानो उन्दै समाव हाबा जायो बेनि खारनखौ आङो माखासे खोन्थानोसै आरो उन्दै समाव हाबा जानाया जोंनि जिबनावहाय मा इफेक्ट लाबोयो मा खहा लाबोयो आङो बेखौ एसे खोन्थानोसै खारन थांनाय बोसोरनि जे जोंनि टपिकेल स्टाडिया जाहैबाय चाइल्ड मेरिज होनबा उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानायनिमोन मानो होबथादों उन्दै बैसोआव हाबा जादों गावसोर खस्थ' मोनगोन गावसोरसो जालांगोन जोंहालाय बेखौ मानो होबथानो गोनां होनबा बाइबेलनि थाखायबा बियो रं जोंनि कनस्टिटिउसननि थाखायबो बियो रं उन्दै बैसोआव हाबा जानाय होनबा बेनि थाखायनो आयेन मथे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ हमो बियो इसोरनि देखावबो मोजां नङा जोंनि बिमा बिफानि देखावबो बियो मोजां नङा उन्दै बैसोआव हाबा जानाया मानो दाजाथों होनो मानो रायखादों आङो मोननैसोल' खारन बुंगोन मानो उन्दै बैसोआव हाबा जानाया मोजां नङा बेखौ बुंगोन जाहैबाय उन्दै बैसोआव हाबा जानाया नोंनि जिबनावहाय मावनांगोन खस्थ' लानांगोन बेल' नङा आरो खिन्थु जे जोंनि थांनानै थानाय जिबन जोंनि थांनानै थानायनि जे हार बे आयु बे आयुआ जायफ्रा बिल' सेंग्राफ्रा 18 इयार्सनि बिल' सेंग्राफ्रा 21नि बिल' जुदि बेनि सिगां हाबा जायोब्ला बेखौ उन्दै बैसोनि हाबा होनो आरो बेनि सिगां हाबा जायोब्ला बेनि जिबनाव बे खहाया फैयो आयुआ सुङो होननानै बुङो आयुआ सुङो जुदि उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला 18 बोसोरनि सिगां जुदि हाबा जायोब्ला 21 बोसोरनि सिगां जुदि हाबा जायोब्ला जोंनि आयुआ खमायलाङो होननानै बुङो जों बेखौ मिथिनाय नङा खिन्थु खमायलाङो आच्छा दे उन्दै बैसोआव हाबा जानाया जोंनि आयुखौ फोजोबबाय बिनिसो होनबा खाफाल बिहाथ गोबाव जोरनाय नङा नोंहालाय मा फाजादों दानिया कुइसना नोंहालाय मा फाजादों आं फैगोन बे नङा आरो बेनि उन्दै बैसोआव हाबा जानायनिया बेनि आयुआ खमायनायजों लोगोसे बेनि इयुन जेनेरेसन बेनि फिउचाराबो बेबायदिनो जालांगोन आरो बिनि फिसा फिसौआबो आयु खम जालांगोन जुदि अब्ला जोङो उन्दै बैसोआव हाबा जानानै जोंनि जिबनाबो जुदि गुसुं जायोब्ला बा जोंनि जेनेरेसनाबो जुदि गुसुं जायोब्ला आफ्टार 50 इयार्स मानसिया बे संसाराव बयबो सोलिबावगोन सानहरदो दानि जुगाव जों बिसोर नुदों जायफ्रा खृष्टान लोङा जाया बिसोरो पस्ताखौ आसि गाहाम जोरसिगोन होनबा जायफ्रा लोङा जाया बिसोर गेजेर खन्द'खौ जुदि जोङो 60-65 जोरखायोब्ला 20 इयार्स 30 इयार्सनि उनावहाय जोङो बेसे गोबाव जोरबावगोन जुदि जोङो उन्दै बैसोआव हाबा खालामोब्ला जों बेखौ सानहरनांगोन दा बेबायदि बोसोन बेनि थाखायनो दिनै राजा सल'मानाबो जाहाथे उन्दै बैसोआव हाबा जाजाथों जाहाथे खस्थ' खालामनांथों दा भुगिनांथों बेनि थाखायसो बोसोन होगासिनो दङ आंनि बोसोन नङा बेयो जोंनि बिमा बिफाल' बे बोसोनखौ होना इसोराबो बोसोन होयो ओमफ्राय उन्दै बैसोआव मानो हाबा जानो गोनां जायो होनबा मानो हाबा जानो गोनां जायो उन्दै बैसोआव हाबा जानाया जाहैबाय मोदोमनि लुबैनाय सोरबा सासे लोगोआ हाबा जादों बिनि इन्टारेस्टखौ नुहुरनानै बिनि बिसिफ्राय रायज्लायबाय थानायखौ नुहुरनानै आंबो रायज्लायगौमोन होननानै सोरबाया ओरैनो आननेसेसारि हाबा जालाबायो आरो
ओमफ्राय सोरबा जाहैबाय माने बेखार मेट्रिक फेल जाबाय पिअ फेल जाबाय बिए फेल जाबाय मा खालामबावनो बेखार जाबाय होनबा मावनानै जानो सान सोरबा खायफाया बेबायदिनो हाबा खालामो जुदि नोङो गावखौ बेखार सानबायब्ला नोंनियाव गाज्रिया हाबजेनबायबो नङा नङा आं बेखार मा खामानि मावबावनो आंलाय बेखार खिन्थु इसोरा जोंखौ बेखारै सोरजियाखै खायफाया माने बेखार साननानैहाय गावखौ बेबायदिनो मावनानै जानोसै होननानै थिरांथा लानानै हाबा खालामो ओमफ्राय खायफाया सानो जाहैबाय गाव गावनि माखासे टेनसनफोरखौ लानानै मानो टेनसन खालामबाय थागौनो थाब हाबा जानोसै जोङो गावखौ बेखार सानो नाथाय इसोरा जों बयखौबो बेखार सोरजियाखै बाइबेलाव मोनसे आयना होननानै आं मैयाबो बुंदों बे खोन्थायो दिनै नोंखौ आरो आंखौ मानो इसोरा सोरजिदों बबे प्लानखौ लानानै मा पार्पस लानानै बियो आंखौ सोरजिदों बाइबेलाव रोखा रोखा दङ बबेबा मोनसे मुवा बुस्थु बबेबा मोनसे मिथिंगा नों आरो आंखौ उइदाउट एनि पार्पस बियो सोरजियाखै मोनसे थांखि लानानै पार्पस लानानैसो सोरजिदों अब्ला जोङो मानो बेखार जानो जोङो मानो गावखौ बेखार होननानै लानो दा जुदि जोङो बेखार सानबायब्ला गाज्रि साननाया जोंनाव जागायजेनबाय आरोखि आदसा दे बेखार जाबायानो आङो मेट्रिक फेल जाबाय पिअ फेल जाबाय आंहा जेबो खामानि गैया दानिया बेखारबानो जे जोङो हिनजाव लानानै मावनानै जानांगौ बे नामा बेखारनि अनगायै जों अनेकथा रोखोमनि खामानिखौ मावनो हायो होनबा जुदि आङो मेट्रिक फेल जाबायबा आङो पिअ फेल जाबायबा आङो जेरावबो उथ्रायलाब्ला जोंहा गिर्जा दङ गिर्जायाव आङो दामनाय देनायाव बाहागो लानोसै किबर्ड दं गिटार दङ मेरला दामग्रा देग्रा दङ गावखौहाय इंलिसाव दोन आरोखि मानसिया जेब्ला बेखार जायो गाज्रि जाखायो नालाय मानोथो गाज्रि खालामनो रोङो गावबा गाव इंलिसाव दोन दामनाय देनाय दङ बाहागो ला जेन्सआव बुंनो नामा जेखौ रोंबाय बेखौ मावाबा थाब रोजाबनायाव बाहागो ला दामनायखौ नोङो बायो रोजाबनायखौबो नों बायो मेरला दानि जुगाव कम्पिउटारखौ सोलोंनानै था कचिंफोर ला होनबा जों मानो गावखौ बेखार दोनोबा गाज्रि साननाया फैयो जे नोंहा बेहाय मोनफ्रोमबो इन्टारेस्ट गैया जोङो गावखौ मबे एक्टिभिटिसाव नोङो बे इंलिसाव दोननानै आङो बेखारनिफ्राय गावखौ सल्भ खालामनो हागोन दा मेरला एक्टिभिटिसफोर दं जोंनि जिबनावहाय आंबो बाय दामनाय देनाय नोंहा इन्टारेस्ट गैया मेथाइ रोजाबनाय इन्टारेस्ट गैया स्पर्ट्सआव बाहागो ला खेला दुला गेलेनायाव बाहागो ला दानि जुगाव खेला गेलेयोबा बेसेबां थाखा खामायो मिथिगौ 2500 पार गेम जोंनि बेलायाव जोङो 900 थाखानि गेलेबोदों पार गेम मोनसे खेलायावनो जुदि 2500 जुदि थाखा खामायोब्ला मासाव खनब्रैसो खेला गेलेनो मोनोब्ला देरहाबाय आरोखि देरहाबाय मोनसे गिदिर क्लाबाव थायोब्ला बोसोरावनो बारहुंखा क्लाब बायदि 1 लाख होनानै मानसिखौ फियो जानाय लोंनाय फ्रि गाननाय जोमनाय फ्रि बेसेबांबा गोजानाव गेलेहैनो मोनो थांनाय फैनाय बाहा फ्रि आंबो बिराद गेलेबोदों बिराद थाखा खामायबोदों बेबायदि गेलेयै हिनजाव लानांगौ ना मानांगौ बिनि साननो समान गैया जोंहा ना जुदि जोङो गावखौ इंलिसाव दोनोब्ला जों बेबायदि गाज्रि साननायनिफ्राय जोङो गोजान जायो हिनजाव लानांगौनिफ्रायबो जोङो हमथानानै थानो हायो जों खेला दुलाखौ गेलेनांगौ आरो खेला दुलायावबो नोंहा गोसो गैया आं खोनानो मोनदों नोंथांनि मण्डलिनिफ्राय फ्रायानो गोजानाव दंहैयो साउथ इण्डियाआव दंहैयो थिग दङ बेबो मोनसे गावखौ मानो ओरैनो बेखाराव दोननो होनबा मानो बेखाराव दोननो दाबसे जायगायाव थांनानै थाखा खामायनांगौ होनबा न' बांखौ नायहरनांगौ एसे खिन्थु खायफा ओरैबायदि जायो दाबसे जायगायाव थांबाय बिमा बिफाया नुला जाग्लोंबाय लोंलुंबाय थाखा खामायनो हाला गासिबो गारसोजोबनाय आरो बिसोरो मा मावहैयो जों बेखौ मोजाङै मिथिगौ जोंनिफ्राय थांनाय आसामनिफ्राय थांनाय बर' बाङालिफ्रा साउथ इण्डियायावहा बेंगालर मुम्बाइ केरेला दिल्लीफ्राव मा मावहैयो जोंखौ मिथिगौ जोंखौ नुयोबा बिसोरो लाजियो बिसोरो मावहैयो जाहैबाय सोरबा सोरनिबा थोरसि सुयो हटेलनि सोरबा गारो
सोरबाया सेक्युरिटि थायो सोरबाया माबा मोनसे मावो बे जिनिसखौ जोंनि जायगायावबो मोनोमोन बेखिनि थाखाखौ जोंनि जायगायावबो खामायोमोन नाथाय बिसोर गुबुन जायगायाव बे खामानिखौ मावहैदों खारन बाहाय सोरबा सिनायनायबो लोगो मोना नोंनि बिमा बिफायाबो नुवा लाजियाबो नों लाजिनो गोनां गैया बिनि थाखाय बिसोरो मावफैयो आं मोननो ओंखारो समावहाय ओरैबायदि सुस्लाबनो हाया बिसोरनि आखाइफ्रा गुदुं जागुलायो माने गाखोयो आरो बेबायदि खामानिखौ मावनांगौ आङो सानो जुदि बे गथ'आ मोजां फरायनानै फैयोमोनब्ला मोजां साख्रि मोनगौमोन मोनसे मोजां हटेलखौ मोनगौमोन वाइटारबो जानो हागौमोन होनबा खिन्थु मानो बेबायदिखौ मावफैदो खारना जाहैबाय बिसोरो मोजां फरायनानै थाङाखै रोंनानै थाङाखै लाक अफ लेंगुवेज भाषा रोङा जेखौ होनदों खेबसे सुग्रा जायो बोसोन जागासिनो दङ रोंनानै थानायाव बेबायदि खामानि मावनो गोनां जायो ओंखायनो आंनि एडभाइसआ बेनो फोरोंनायाव जुदि सोरबा गावखौ बेखार साननानै जुदि गुबुन जायगायाव थांनो नागिरदोंब्ला बाहाय भाषा सोलोंनानै थांसिगोन लिरनो फरायनो गोरों जानानै थांसिगोन नोङो मोजां साख्रि मोनहैगोन नोङो ताज हटेलाव मावदों ताज हटेल नामजादा 5 स्टार हटेल बेबायदियाव जोङो मावदों थोरसि लथा सुग्रानिफ्राय लानानै बाहाय भाषाया मोनसेल' इंलिसल' जुदि जोंनि गेजेरनिफ्राय सोरबा बेबायदि लेंगुवेज रोंनानै थाङोमोनब्ला बे हटेलाव मोनहैगौमोन जे हटेलावहाय जोङो जोंनि गाननाय ड्रेसखौबो जोङो सुनाङा जोंनि गाननाय जुथाखौबो जोङो पलिश मारिनाङा बिसिनाव होबानो गासिबो गावसोरनो सुगारलांजोबो जानाय लोंनाय ओरैबायदि मोजां स्टाफ रुमा ओरैबायदि मोजां गेलेनो गोसोबा सिनेमबो गेलेनो हागोन फ्रिलि जाय जिमखौ जोङो गुवाहाटि बायदियाव गेलेयोब्ला मासाव 6,000 गाहाम होनानैसो जोङो बेखौ बानायनो गोनां जायो खिन्थु बेबायदि हटेलाव नोंनि थाखाय आंनि थाखाय स्टाफनि थाखाय फ्रि सेलारियाबो बुरजा मोजां गोजाननि फरेनारफोर आलासि नोङो लोगो मोनबाय थागोन दुबाइनि ओरै आरबियान बेबायदि आलासिफोर लोगो मोनगोन रायज्लायनो मोनगोन मोजां कमिउनिकेसन खालामनो मोनगोन जुदि नोङो रोंनानै बेफोरबायदि थाङोब्ला खिन्थु रोङालासे थाङोब्ला मा सोरनिबा ओंखाम थांनाय सोरनिबा टेबोल क्लिनिं बेफोरबायदिखौसो सुनो गोनां जायो जेखियानो जोंहा बिथांमोना मावहैबाय थाखा खालामहैबाय ओरैनो बेखार थास्लायस्लाय दा बेफोरबायदि थांनायाबो माने उन्दै बैसोआव हाबा लानायनिफ्राय गोजान जाबाय आरो होनबा बेबायदि आरो दा बेनिखायनो सल'मना होनदों थांनानै थानाय राहाखौ दिहुननायनि सिगां नोङो हाबा दा खालाम नों खस्थ' मोनगोन भुगिनांगोन देहाफ्रा गाज्रि जागोन गथ' गथाय खांनायाव होनबा बेबायदि आरो बे बोसोना जोंनि थाखाय खोब गोनां सेकेन्डआव आङो नायनि नोंनि सोलोंनायाव गोसो होनांगौ मानोना नोंनि रोंनायानो नोंखौ फोथांनानै लाखिगोन आं होनदों लाइमोन समानो बिराद मोजां सम बे समावनो जोंनि सोलोंनायनि समा बे समखौ जुदि जोङो नागारोब्ला आयै थाबोबाय आं बै समाव सोलोंगौमोन होननानै नागिरफिनबाबो मोननाय नङा बोसोन बिजाब हारिनि सेराव लिरनाय दङ सोलोंनांगौ समाव नोङो सोलोंनांगौ होननानै मानोना उन्दै समाव रोंनाया देरजासिम बोरायजासिम थैजासिम नोंनि जिबनाव नाम लाबोगोन उन्नति लाबोगोन दाखालि सासे मानसिया बेबायदि बुंदों लाजिदों बिथाङा लाजिनानै मा जाबावनो होनबा खारन बे गावनि समखौहाय हगार हरखाबाय आङो दा 40+ एज जाबाय 40 बोसोरनिबो गोजौआव आङो दा बैसो जाबाय दासो डिग्री 5 लिरदों आरो 5 सेमिस्टार दासो डिग्री लिरदों 40+। 21 बोसोराव डिग्री पास जायो 6 बोसोराव MA पास जायो बेहा 40+ 5 सेम लेखासिनो डिग्री लाजिदों खिन्थु लाजिनालाय मा जानो गुबुनखौ एंगारा होदों आं बादि दाजा फस्थायनांगोन उन दाहा जानांगोन बे गुबुनखौ एंगारेज होदों आसिमनि रिजाल्ट लिरदों एग्जाम लिरदों रिजाल्टआ फैदों फिसालाखौ लानानै थांदों आखाइयाव 21 बोसोरनि क्लासखौ फिसालाखौ लानानै थांबाय नागिरहैदों रल नाम्बारा गैया फिसा फिसा नागिरदों आफा बोरै जादों रल नाम्बारा गैया आफा फैयासै माने फेल फिसाला जोंजों गिदिराबो फेल जायो नोंसोरथ' रोंखा राखा मेलेमजिबि होनबा बोरायबाय गारि मोनलायलायबाय खर' मोनलायबाय मारै फेल जाबावखो गिदिराबो फेल जायो कुइसन खालामदों फिसालाया दाना लाजिनाय मोनदों मानो फेल जानो मानोना बियो बोरायबाय सम गैला मखास्थ' लानायनि गोहोआ बेहा गैला होनबा मखास्थ' लानायनि गोहोआबो बै लाइमोन समावसोमोन
जेबो गैलिया बेहा बेनि थाखायनो बिसोरो लेट हाजार फरायनानै फेल मारिनो गोनां जायो आरो बेबायदि आरो उन दाहा खालामदों आंनि उन जोलैफ्रा आंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा जाहाथे आं बायदि सैथो नाङा दा जाथों होननानै बियो बे बाथ्राखौ खिन्थादों आरो जों नुयो गोदोनि बोराय बोरायफ्रा फ्राया गोदोनि समावहाय लेखाखौ फरायामोन होनबा लेखा फरायनो थिनहरब्ला मोसौजोंसो थांफायो मोसौ लावखार जायो माबा माबि जायो माने बेबायदि आरो ओमफ्राय जेब्ला दा समसिम जायफ्रा बे बोरायफ्रा दङ बिसोरो उन दाहा खालामो गोदोहाय स्कुलाव थिनहरब्ला मोसौजों खारफालांनाया नै दासो मोनफैदों क'क्राझार टाउन बायदियाव थांनो हाया बङाइगाव टाउन बायदियाव थांनो हाया फरायसाखौनो फरायनो हाया होनबा सोरबा सोरबा दासो गोसो होलाबायदों खामानि गैला बिसिनि दासो गोसो होनाया हाला मेम'रिया गैला मेम'रि पावारा खम जालांबाय सासे मानसिया बासावहाय ट्रेनावहाय पेपार नायदों माबायदि नायदों आयु बासा देरहैबाय नै बासा जाबाय पेपाराव बहा लोगोआ बेरायलाखै नै साखायानो गोजौआव थाबाय फाग्ला जाबाय लोगोआ बबे बासा देरहैखो पेपारा उल्थासो हाब बे उल्था नालाय बासालाय साखाया गोजौआव थाखागोन माबोरैहाय जादों बेलाय बै समाव गावनि सोलोंनांगौ समखौहाय बियो हगारदों उन दाहा जानांदों मानसिफोरजों मिनिलादों पेपारखौनो लानो रोङा उल्थासो लादों बेबायदि आरो गोदोनि समावहाय आरो सासे मानसिनि आं माबा खोन्थाबावनोसै आरोखि जुदि लेखा रोङा लोमजादों फार्मासिनाव थांदों डक्टरनाव थांदों मा जादों ओरैबायदि जादों मुलि नांगौ हरबाय बुरि मानसि गोसोआव लानोबो हाया नैखौ एखौ ओरैबायदि जा होनोब्लाबो गोसोआव लानो हाया नालाय कलथायाव लिरना हरदों आफ्टार मिल 1 बिफर मिल 1 न'आव लानानै फैबाय बे बाव फैबाय मा जाबावनांगौ दानियालाय सासे मानसिनाव जोंबाय जायगाबो बे मा होननाय जादों नै बेखौ फरायना जोंनालाय आं बिदि जादों बेबायदि मुलि जानो थिनदों बेखौ बुंबाय मिलनि सिगां थरसे ओमफ्राय नैबे जाबाय मिलनि उनाव थरसेल' होनबाय बेबो मिला मा बेखौ खोन्थायाखै आरोखि एल मिल दानिया जाबाय दानाथ' जोंनि गामियाव मिल गैया बेहाय बुंबाय मिलनि सिगां थरसे मिलनि उनाव थरसे मिलथ' गैया जोंनि गामियाव गुबुन गामियाव दं थांबाय गैया मिलखौ मोनहैबाय मिलनि सिगां थरसे जाखांलायबाय मिलनि उनाव थरसे फैनानै नै बेबायदि जायो आरो खिन्थु एल मिल जाखांबाय आदारखौ दोनदोंमोन मिल नागिरनानै बिनि सिगां बिनि उनाव थरसेखौ जायखिजाया फोथायनायजों हामबाय खोमा दा बेबायदि जायो आरो जुदि जोङो सोलोंनायावनो सम थानायावनो जुदि जोङो सोलोंनानै लायाब्ला बेबायदि जायो आरो बेनिखायनो राजा सल'मना बुंदों नोंनि सोलोंनायाव नोङो गोसो होनांगौ मानोना नोंनि रोंनायानो नोंखौ फोथांनानै लाखिगोन उन्दै समाव सोलोंनाया जोङो देरोबा लाबोब्ला मोजां सोलोंथाइ लालाङोब्ला साख्रि बाख्रि मोनहैगोन जोंनि जिबना लाइफ स्टाइला मोजां जागोन बिमा बिफाबो जोङो फिनो हागोन नङा बेबायदि आरोखि बेनिखायनो जोङो सोलोंनो हानाय समावनो जोङो सोलोंनांगौ इसोरनियाव जोंहा सोनारनानै हाग्राफोरनि थाखाय नोंनि मावनाय दांनाय गासैयावबो नोंखौ इसोरा दैदेनगोन आरोखि राजा सल'मननिया जुदि जों इसोरनियाव नांनानै थायोब्ला इसोरा बेफोर गासैयावबो जोंखौ दैदेनगोन जोंनि फरायनायावनो होन जोंनि न'खर जिबन जापन खालामनायावनो जोंनि जेखि मावा मानो दिनै इसोरा जोंखौहाय मोजां लामाजों दैदेनगोन बे राजा सल'मननि बोसोना आंनि बोसोन नङा बेनिखायनो बेखौ जोङो सोलोंबाय जोङो बेखौ गोसोआव लानो आरो जोङो बे मोननाय आयदाफोर बायदि जोङो थाबायनो जोङो नाजानो हामबायसै इसोरा जों बयखौबो बोर होथोंसै